खुलुमबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोनां भिडिअ लानानै फैदों बेनो जाबाय जायफोर लाइमोनफोरा क्लास 8 क्लास 10 आरो क्लास 12 पास जानानै ओरैनो दङ नोंथांमोन गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय आसाम सरकारनि आरो प्राइभेटनि आईटीआई अनलाइन एडमिशना सोलिगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना सोलोंनो गोसो दङब्ला जुन दाननि 14 अक्ट'नि सिगांनो अनलाइन एप्लाइ खालामना लानो हागोन आसाम आईटीआई एडमिशन 2020-24 डाइरेक्टरेट अफ इमप्लयमेन्ट एन्ड क्राफ्टमेन ट्रेनिं DECT आसाम बेनि आन्दारावनो जागोन एडमिशना आरो कर्सआ जागोन आईटीआई course under Gov and Private ITI of Assam. Academic sessionआ 2024 निफ्राय 2025 मायथाइसिम बर्डआ जागोन NCPT आरो SCPT आरो नोंथांमोना एप्लिकेशनखौ अनलाइनयै खालामना लानांगोन लास्ट डेटआ जाबाय जुन दाननि 14 अक्ट' खालि गाहायाव माखासे क्राइटेरियाफोरखौ होनाय दङ एलिजिबिलिटि क्राइटेरिया फर आसाम आईटीआई एडमिशन नोंथांमोना बबेखौ मोजां मोनो बेखौनो नायनानै एप्लाइ खालामनो हागोन नाम्बार 1 आव दङ स्टेनोग्राफार एन्ड सेक्रेटारियेल एसिस्टेन्ट फेशन डिजाइन एन्ड टेक्नोलॉजी बायदि बायदि दङ बेयाव बिनि डिउरेसना जाहैबाय बोसोरसेनि थाखाय जागोन कर्सआ आरो एडुकेशन क्वालिफिकेशना जाहैबाय क्लास 10 जाबानो जागोन नैथियाव नोंथांमोना नुगोन कम्पिउटार अपारेटर एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट बोसोरसे एडुकेशन क्वालिफिकेशना जागोन क्लास 10 पास जाबानो जागोन थामथियाव दङ BLTT बड' लेंगुवेज ट्रान्सक्रिप्शन ट्रेक बे जाहैगोन 6 मान्थ एडुकेशन क्वालिफिकेशना जागोन क्लास 10 पास जाबानो जागोन बेबो ब्रैथियाव दोङो मेकानिक डिजेल पाम्प अपारेटर काम मेकानिक प्लास्टिक प्रसेसिं अपारेटर बायदि बायदि दङ बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय डिउरेसना जाहैगोन बेबो बोसोरसेनि थाखाय आरो क्लास 10 पास जाबानो जागोन बेयाव साइन्स आरो मेथ्स साबजेक्ट थानांगोन बाथियाव दोङो COE सेक्टर BBBT मडिउल प्लास्टिक प्रसेसिं सेक्टर बायदि बायदि दङ नोंथांमोना नायबानो जाबाय बबेखौ मोजां मोनदों डिउरेसना जागोन 1 इयार एडुकेशन क्वालिफिकेशन जाहैगोन क्लास 10 बानो जागोन बेबो दथियाव दोङो पेइन्टार डिउरेसना जागोन बे 2 बोसोर क्वालिफिकेशना जाहैबाय क्लास 7थियाव दङ मेकानिक एग्रिकालचार मेसिनारि बेबो बोसोरनैनि थाखाय आरो क्लास 10 पास जाबानो जागोन मेथ्स आरो साइन्सनि लोगोसे थाफानांगोन 8थियाव दङ सयल टेस्टिं एन्ड क्रप टेक्निशियान बेबो बोसोरसेनि थाखाय आरो क्लास 10 पास जाबानो जागोन लोगोसे मेथ्स एन्ड साइन्स साबजेक्ट थाफानांगोन 9थियाव दङ इलेक्ट्रिशियान मेकानिक मटर भेहिकल इलेक्ट्रिशियान मेकानिक मटर बेयाव बायदि बायदि दङ नोंथांमोना नायबानो जाबाय बबेखौ मोजां मोनदों बे जाबाय 2 बोसोरनि थाखाय जागोन कर्सआ एडुकेशन क्वालिफिकेशना जागोन बेबो क्लास 10 पास जाबानो जागोन 10थियाव दङ वायारमेन बेबो 2 बोसोरनि थाखाय क्लास 8 पास जाबानो जागोन बेयो 10थियाव दङ वेल्डार प्लाम्बार ड्रेसिं मेकिं बायदि बायदि दङ बेयाव नायबानो जाबाय बे बोसोरसेनि थाखाय जागोन आरो बेबो क्लास 8 पास जाबानो जागोन एज लिमिटआ जाबाय 14 बोसोरनि उन्दैनिल' जानाङा बाखि नों गिदिरबाबो एप्लाइ खालामजागोन हाउ टु एप्लाइ फर आईटीआई एडमिशन दा जों बोरै एप्लाइ खालामगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनांगोन आईटीआई आसाम डाइरेक्टर अफ इमप्लयमेन्ट एन्ड क्राफ्टमेन ट्रेनिं DECT होनना नुजागोन बेयाव नोंथांमोना लिरबानो जाबाय फार्स्टआव रेजिस्टार खालामना लाग्रोदो रेजिस्टार खालामनायनि उनाव लगइन खालामनानै एप्लाइ खालामलांबानो जाबाय आरो जायफोरा गोसो दङ थाबैनो एप्लाइ खालामना लादो मानोथो समा गोबाव गैला